बारा नोंनिखौ बुदों माथो। मास्क गाननांगौमोन नोङो। मास्क गाननांगौमोनलै। बेखौ सारबावगोन आरोना आरो नै बेफोरखौनो सारबावगोन। बेखैजाय बारा गोबाव जायाखै दा बावैसो सारखांदों खावसे आरो ओरै नै बेखौ सारबावगोन आरो दाख्लै बावै दानफैबाय हाग्राखौ सानैजों मुलिखौ बै हायदेरदों बै नुहुरनाय गुफुर थफ्लाया मुलि आरोना गाइसमोन। बै गुफुरा प्लास्टिकआव थानाया मुलि ओमफ्राय बै बाल्थिंखौ नुदोंना बे बाल्थिङाव दै लाबोखाबाय अबसे बैनिफ्रायसो लाबोनांगौ ओइखैजाय न' दङ आरो न'। सारा जोंनो होथारगासिनो सारनाया गरमबाबो उपाय गैया। ओरै दुब्लिखै दैखांनो फोथारखै नै माइ गायजोब्बाय हा बराया नुदों माइफोर गोथां गोथांनो। नै नारें दङ बेयाव मा नारें होनो गाइसमोन बेखौ नै बिदि नारेंखौ सिङाव बेगर थाग्रा होनो। मा नारें होनो बेखौबा नै मा जाखो र' थांनोसै सारनि खाथियाव।